everyone, welcome back to my YouTube channel लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो बराय हरबाय ओमफ्राय आंहा एसे गामिथिंजाय मा होनो आयु दरिया मिनिउट एसे गामिथिंजाय गामिनि बारहावा जानो थांसै थाबायलांसै गामिथिं एसे बारहावा जानो थांनो नागिरदों आङो दायो बेलासिबाथाय एसे गामिनि बारहावा जानो लुबैयो आंहा ओमफ्राय गामियावनो आबै दङ नालाय बे आबैमोनाव दायो थांदों आरो आं साइकेल लाबोबाल साइकेल लाबो टिउसन गैयामोन ए गथ'फ्रा बिबौजों बासथाबजोब्बाय फै थांबा जोंजों थांबा फै र फुनम आंखौ थिखो गाखो जागोन ना जाया हा गाखो जायो रुक' साइकेल सालायनानै थांगोन गामिनिबाबो साइकेल सालायनोसै बिराद गोबाव जाबाय आं दिनै साइकेल सालायिया जाबाय माबायदि गाखोदों लेडि बार्ड साइकेल लानानै मा साइकेल मोनलाय बियो ए लेडि बार्ड मा ए नंमारगौ खोलो खोलो बारनांदों नै लामाजों ओरैनो हरबाल हाय लोगोफोर जोंहा आबैमोनाव थांसै नै जोङो दायो आबैमोनाव सफैबाय आबैल' थायो नालाय बिस्रा ओमफ्राय आबैखौ आङो सम सम नायनो फैबाय थायो आरो आबै हारसिं थायो रावबो गैया नालाय फैद' नोंबो थांगोन मा नांनायनि बे मोसौखौलाय गिदिंबाय थाखो नोंलाय फुनम आबै दंखायो फुनम आबै दखानाव थांखांबाय नै जोंना आबैया बेनो आबै हारसिं थाखायो रावबो गैया बिस्रा न'आल' ग्रोम नै ओरैजायबो गिदिं खनजोबनाय ओमफ्राय हारसिं थायो आरो आबैमोनहा कारेन्ट गाज्रि जादों होननाया बानायबाय नोंखौ लेंहरबाय आरो ने बानायनो माया गाज्रि जादों कारेन्टआलाय माया गाज्रि नै जोंना आबौआ नैबेनोमोन गैला दायो जोंखौ गारनानै थांबाय आंजों लोगोआव सोर दङ पुनाम दङ नैबे आंनि फिसाला दङ ओमफ्राय जों गामिनि लाडु दङ ओमफ्राय ओरैनो थाबायलाबायनो फैदोंमोन आरो जोङो दायो थांफिननोसै आबैखौसो नायथावथाव फैदोंमोन आरो थांसै आबै मा ओंख्रि संगोन टिउसन गैयामोन पुनाम दंमोन बेलासियाव लायो नंगौ खैथायाव 3:30निफ्राय 4:30सिम मा होनो एग्जामा माला मोनलाय 23 ओमफ्राय माबानि सेप्तेम्बरनि जोङो आबैमोननिफ्राय दसेनो फैबाय आबैखौल' नायनानै मोनाबायबो बेलासि जाबाय ना ओमफ्राय सक माने गामियावनो दखान मोनसे दङ नालाय बेयाव दसे जाग्लांनोसैलाय जोङो बेलासिनि ने लोगोफोर थ'दो बिदिब्ला जोंजों लोगोसे मोनाथारसिगोनहाय खोमसि जालायलायबाय मा मैगं लाबोखो आबै जेबो लाबोआसै मैगं लांदोंमोन ए दालां गोजौ मोनलायबाय नै बिराद मोजां नुखायो नैबे दालां गोजौखौ नायदो लोगोफोर नै सानखौ दालां गोजौनिफ्राय जि मोजां नुहुरदों नै कियानिसे कुसु बहल गानांगौ माबानांगौबा खरा सालायनांगौ
ओमफ्राय नैबे लामाथिं थांबाथाय सक मोनो आरो ओमफ्राय जोङो सक गिदिराव थांबाय थाला जों दखान मोनसेयावनो थांगोन मा ओइ मालपवाफ्रा होला नैबे जाबाय खाजियामाति हाई स्कुल ओमफ्राय दे जों नैबे दखानखौ मोनसिगोन खबर मोजाङानो ब्लग बानायाखै बानायदोंमोन दा गाबोन हगारसै ने औ गाबोन हगारसिगोन देरहाया मालाय ब्लग बानायदोंनो दिनिल' ओइ माखौ लाखो मेथाइया लाबो दा दे लादो ओमफ्राय जोङो दखानाव फैनानै मेथाइ आरि जाखांबाय आरो ओमफ्राय बे दखाना मालाय जाया जोंहानि न'नियानो जायो आरो जोंहानि हासबेन्डनि बिगुमैनि दखान बियो पानि बथल दै बथल बिदों आंसो फानथ'बाय दायो नों गैया दै बथलानो गैया नामा ये दंमारोसो खैखान ouch oh aku penam ma bilai maba isor bun जाबाय जाम्बि गेस्टिक जायो बिदिया ने देरहा फंबाय yes थांनांसिगोन दांहाय मोनाबाय माथो लांबावदो मेथाइ फैदो थांसै जोङो थांसै लोगोफोर दायो न'आव बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ने लोगोफोर बांद्राय गोलावबाबो भिडिअ नायग्राफ्रा एसे बरिं मोनो नालाय बिदिबा मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय औ दे